सिग्रोबाय आरो सारा बर' माहारिनिसिम आङो बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। आङो दिनै खुंग्रिंनि सिङाव थानाय नैबे बावरागुरियाव आलासि महरै नुजाफैनो मोननानै आरो आं हांख्राय हरजानानै बिथां बावरागुरि गामिनि लाइमोन स्पर्टिं क्लाब आरो लोगोसे बैसागु फोरबोखौ खुंफुंनो लानाय सोद्रोमा बिथां आफादगिरिजों लोगोसे गाहाय लिंथुमगिरि आरो गामिनि सोद्रोमा बयनिसिमबो आङो गोजोननायखौ जासिदों। दिनैहाय जे बैसागु फोरबोआ जोंनि आसामनि थागिबि बर' माहारिनिनो मोनसे बयनिख्रुइबो देरसिन फोरबो। जिहेतु बे फोरबोआव जोंनि बर' माहारिनि आसार खान्थि, राव, धोरोम, गाननाय जोमनाय, हारिमुफ्रा बेरखाङो आरो बे बैसागु बोथोरनिफ्रायनो जोंनि गामि ओनसोलाव रायजो जानाय बै रायजो जागिरि आबादारि मावनानै जाग्राफोरा बैसाग जोबखांनायनि उनावहायनो आबाद मावनाय आरो गावनि संसार जानायखौ दैदेनलांनांगौनि थाखाय बिनिफ्रायनो जागायो। बिसेसकै बुंनांगोन जोङो गामियारियाव थाग्रा हिसाबै जोङो बैसागुखौनो बांसिनै जोंनि बर' माहारिया फालियो आरो बे बैसागु बोथोरावनो जोंनि माखासे समाजारि बादफ्राबो सोलिबोदों। जेरैहाय जोङो बैसागु समाव गुबुन गुबुन ओनसोल लायै ओनसोल मोसौ थुखैनाय हाबाफारिया एखम्बा संक्रान्तियाव सोरनियाबा जायो, सोरनियाबा बैसागु 1 थारिखआव जायो। दा बिनि उनावहाय जोंहा मोसौ थुखैखांनायनि उनावहाय जोङो मोसौखौ मोजाङै थुखैनानै जोङो गाब रंगिना संगिना फुननाय, बेनि उनावहाय लाव फान्थाव माला बिबार गानहोनानै जोङो दिरुं गोदानजों बरायलांनानै जोङो दुब्लि बारियाव हगारहैनाय बे खान्थिफ्रा दङ। आरो बैसागु बायखांनायनि उनावहाय जोंहा मोसौनो गानहोखांनायखाय लाव आरो फान्थाव बेखौ जों बर' माहारिया जाया। बेयो जाहैबाय बैसागुनि मोनसे बादखान्थि। बेजों लोगोसे जोङो बुंनो हायो बैसागु बोथोर एबा बैसागु होनोबा बैसाग दाननि 1 अक्ट'खौनो जोङो बुंनांगोन। बैसागुनि आगु सान बैसागनि 1 अक्ट' बेखौ जोङो बुङो। बेनिफ्राय जोंनि बर' माहारिया 1 अक्ट'निफ्राय लानानै सानस्नि बे सानसिम जोङो फालियोमोन गोदोनि समाव। नाथाय फैयै फैनानै जों सानथाम आरो सानब्रैनि गेजेराव बैसागुखौ फालियो। आरो जोङो बुंनांगोन बे बैसाग दाननिफ्रायनो जोंनि दाउसिन दाउला बिफांनि रानहाबनाय जिउफोरा गोदान जिउ मोनो होननानै जोङो मिजिंथियो। जोङो बेयाव बैसागु बोथोराव जोङो सिगाङाव एसे जानला मोनला जोङो साननो हास्लाबियाव जोङो बैसागुखौ फालिबोफ्लांबाय। नाथाय दिनैनि समाव जोंनि गेदेर जोहोलाव गिदिर दैदेनगिरिफोरा साननायनि गेजेरजों मोनसे आदर्श आरो सानस्रिनि गेजेरजों बैसागु बोथोराव जोङो माबायदि मेथाइ खननांगौ, माबायदि गाननांगौ, माबायदि जोमनांगौ, नैबे थासारिया मोनसे मोजां आदर्श गोनां बे बुब्लियाव बेरखांफैबाय। आरो बे बैसागु बोथोरनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि गाननाय जोमनाय, मोसानाय, रंजानाय, मुसुरनाय बेखौ सारा बुहुम नाङैनो, सारा हादोर नाङैनो जोङो मोनसे
मिन्थिहोनो जों खाबुखौ मोनदों। बेखिनिखौनो आङो बुंबाय। आथिखालाव नैबे ओनसोलाव गुबुन गुबुन गामिफोरा बेबायदि रंजालि बैसागोखौ माने आब्रुथियै दिनैनि बायदि फालिनायखौ नुनो मोना, नाथाय खायसे गामिफोराव दासिमबो माने बेबायदि रंजालि बैसागोखौ फालिनाय नुनो मोना। दा बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायो? गुबुन दिनै नैबे फावरागुरि गामियाव फालिनाय बायदि आं बेखौनो खावलायनो लुगैयो। गुबुन गुबुन ओनसोल एबा गामिफ्राव दिनैहाय नंगौ बबेबा गामियाव दिनैसिम दाबो बैसागुनि रंजाथाइ फालिथाया सिरि मोनाखै। जोङो बेखायनो खावलायदों बेखौ दैदेनलांनांगौआ। जायफोर गामियाव बैसागु रंजाथाइ फोरबोआ रंजानाय जायाखै, बैनि गामिनि लेखा गोरों एबा लाइमोन सेंग्रा सिख्ला जेखि जाया मानि थासारियाव थाग्रा जोंनि बर' माहारिया नैबे देग्लायनि रंजालि बैसागु बे गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौ जासिहरनाय जाबाय। दिनै जोंनि खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय फावरागुरि गामिनि सिङाव थानाय जोङो लाइमोन स्पर्टिं क्लाब, बे लाइमोन स्पर्टिं क्लाबाव थांखि खालामनानै देग्लायनि बे रंजालि बैसागुजों लोगोसे लांदां बैसागु जोङो खुंनाय जादों। जोंनि बे बैसागु खुंनाया दिनै थामथि खेबाव आगान सुरबाय। बे आगान सुरनायनि गेजेरजों जोङो बैसाग दाननि 5 अक्ट' दिनैनि बे अक्ट'आव जोङो लानाय जादों। फुंनिफ्रायनो जागायनानै जोङो गोबां खेला माखासे लानाय जादोंमोन, जेरै जोङो उन्दैफोरखौ दाउला सौलायनाय खेला, थालिर गाखोलायनाय खेला, बिदिनो जोङो दुरुं बोलायनाय खेला, जायफोर खेलाया जोंनि बर' हारिनि दोरोङारि खेला बा जायखौ जों ट्रेडिसनेल गेम्स होननानै जों बुङो। दा बैफोरबायदि खेलाखौ जोङो लानाय जादों। बेनि गेजेरजों जोङो बेखौनो आं बुंनो सानो जे गुबुन बोसोराव खुंनो हायाखैब्लाबो देग्लाय जोङो थामथि खेबाव आगान सुरनाय हिसाबै जोंनि बे बर' माहारि हिसाबै जोंनि गामियाबो दिनै बे रंजालि बैसागुखौ लोब्बा लानानै गासै बर' जाथि बा बर' हारिनि गेजेराव गावनि हारिमु आरो राव हारिमु गेलेनाय खेला बेफोरखौ जोङो जौगाखांहोलांनांगौनि थांखिजों दिनै जोंबो बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे दा नैबे समाव जोङो माखासे मोसानाय बादायलायनाय जादों। बेवहाय जोङो ट्रेडिसनेल गानग्रा जोमग्रा गाननानै ट्रेडिसनेल माखासे गानजों बा बैसागुनि रंजानाय बोथोराव रंजानाय गानजों जोङो मोसानाय मुसुरनाय बेफोरखौ बादायलायनाय हिसाबै जों लानाय जादों। दा जोङो बेखिनिखौ नैबे हाबाफारिनि गेजेरजों लानाय जादों। दा जोङो नैबे हाबाफारिखौ जोङो मोजाङै मोजां खुंफुंलांनो हाबाय आरो खुंफुंलांनायाव जों बयबो जों क्लाबजों लोगोसे जोंनि फावरागुरि लाइमोन स्पर्टिं क्लाबजों लोगोसे साफ्रोमबो गामिनि दैदेनगिरि, लोगोसे दानि सोलिफु दैदेनगिरि, सिगांनि सोलिलांनाय दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो साबायखर होबाय। आरो जोबनायाव बुंनाय जायो। खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोननि बे मिडियाखौ नायगिरि गासै रायजो राजाफोरनिसिम बेलासि समनि लोगोसे गोदान बोसोर बैसागुनि गोजोन हामलायनाय, अननाय सिबिनाय जासिहरबाय। दा जोङो बेखौनो नोजोर बोयो जे जोङो मोनसे गोदान बोसोरनि थामथि खेब रंजालि फोरबो फालिनाय, बेखौ जोङो गामिनि माखासे खौसेथिखौ नोजोर बोनानै साफ्रोमबो गथ' गथाय, आइ आफा, बोराइ बेन्थ' अनलायनाय, गोरोबलायनाय बेखौ नोजोर बोनानै जोङो बेखिनि हाबाफारिखौ लानाय जादों आरो। गोजोन्थों।